समाज सिबियारि मनरन ब्रह्मनि बाख्नायजाथाव हाबाफारि मोननै जायगानि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खामानि मावनानै होदों समाज सिबियारि मनरन ब्रह्मआ। दतमा ब्लकनि सिङाव थानाय जाफुंसार फालांगि एबा समाज सिबियारि मनरन ब्रह्म बिथाङा गंगार जाफ्लं गामिजों लोगोसे गुबुन गुबुन गामिनि हाफोरखौ लङा दैसाया खुरखानानै गोबां न'जों लोगोसे आबाद फोथारफोरखौ खहा खालामनायखौ नुनानै अनसुंथाइ हरदों। बेजों लोगोसे सेरफांगुरि साखाथियाव थानाय हेल दैमानि खुरखानायजोंबो गुबुन गुबुन बर' हारसा संसार जानाय गामिफोराबो भुगिनो गोनां जानायखौ नुनानै बिथां मनरन ब्रह्मआ गावनि रां बाहायनानै रायजो राजाफोरनि लुबैनाय बायदि खामानि मावनानै होदों। मनरन ब्रह्मनि अनसुंथाइ मोननानै रायजो राजाफोरा ज'ज'यै लोब लोब गावबा गावनि खामानियाव मुखुब जानायखौ नुनो मोननाय जादों। बे समाव ओनसोलनि रायजो राजाफोरा खौरांनि गेजेरजों बिथां मनरन ब्रह्मनि अनसुंथाइ मोननानै जोबोद गोजोननाय फोरमायदों आरो जों रायजो राजाफोरनि थाखाय मोजां खामानि मावनानै होनायाव जोंहा गोजोननाय दं, बेनिखायनो जोंबो उन समाव बिथांनो नांगौ बायदि हेफाजाब होनो थाखाय थियारि होनना फोरमायो। दा जों बेवहाय दिनै मानो ज' जाफैदों बे जाहैबाय जोंनि बे सेरफांगुरि खाथिनि नाराबारि होननाय मोनसे जायगायाव जोंहा हेल दैमाया खुरनानै जोंनि ओरै खोलाहा थानाय खल'बारि कुम्बिरगुथु आमलायगुरि अक्षिगुरि गसाइसिना गोजोनस्रि आरो ओरै दं जोंहा बुरिमुख शेखारबिल दुम्ब्रुगुरि एलेंमारि भुटियापारा ओजोंहाय उमानगर बिसिम बे दैया पाब्लिकनि थाखाय गोबांथार खहा खालामो। बिनि थाखाय जों दिनैहाय बे ओनसोलनि जानानै एबा जोंनि बे आमलायगुरि फ्ल' इरिगेसननि आङो कमिटिनि आफादगिरि जानानै दिनैहाय बेखौ आं खोब रायजो राजाफोरखौ लानानै दिनैहाय जों बे जायगायावहाय जोङो स्थायि माबा मोनसे बान्दो खालामनानै लानो हायो नामा बेखौ जों साननानै दिनै जोङो मनरन ब्रह्म सारनि जिहेथु माने जोंनि खावलायनायखौ बिथाङा दिनै गनायनानै रायजो राजाफोरनि बुंनाय बाथ्राफोरखौ दिनै बिथाङा खोनासंनानै दिनैहाय बे जोंनि बे JCP मेसिनखौ सोफैनानै जोंनि बे हेल दैमाया बायफ्लंनानै थांदोंमोन बे थांनाय जिहेथु बान्दो बेखौ दिनैहाय माने मुजुगुरै खोफिननायनि मोनसे आरम्भ खालामबाय, दिनैनिफ्राय जागायजेनबाय। बिथाङा दिनैहाय मनरन ब्रह्मआ जोंनि थाखाय जोंनि पाब्लिकफोरखौ गोबांथार मदद हरबाय। बिनि थाखाय जोङो रोजा रोजा जों बे ओनसोलनि जानानै साबायखर बावनो नागिरो एबा साबायखर बावहरबाय। बिनि थाखाय जोङो बिथांखौ अरायबो जोङो जोंनि बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा मोजां मोननाय सिबिनाया थाबाय थागोन। बिनि थाखाय जोङो दिनैहाय रायजो राजाफ्रा खोब गोजोननाय मोन्दों आरो बिथांनि खामानिखौ जोंखौ दिनै मदद होदों। बे मदद होनाया आरो बे इयुननि थाखाय जोंनि गोसोआव थाबाय थागोन, जाहाथे बे जोंनि रायजो राजानि रायजो जानाय हा हु खुरखानाय बारि बागान गासिबो खुरखालांजोबनाय बेफोर नस्थ' खालामनाय गासैबो सा सम्पतिफोरखौ दिनैहाय बिथाङा गावनि अनसुंथाइ हरनानै जोंनि बे दिनैनि बायफ्लंना थांनाय बान्दोखौ दिनैहाय हेल दैमानिफ्राय प्रटेक्सन बा हेल दैमानि बायफ्लंना थांनाय दैखौ प्रटेक्सन होनायनि थाखाय बियो दिनैहाय आग बारायबोबाय। बिनि थाखाय जोंहा रायजो राजाफ्रा गोबां गोजोननाय थाबाय आरो बिथांखौ जों जेब्लायबो बावनो हानाय नङा बिथांनि बे दिनैहाय जोंनि रायजो राजाखौ उपकार खालामफैनायनि थाखाय। दा बेनो गिबियाव आङो जोंनि गामिखौ आङो सिनायथि होग्रोसै। जोंनि गामिया दतमा ब्लकनि सिङाव थानाय गंगार जावफ्लं होनो। बे गामिया गोदोनिफ्रायनो लङा दैसाजों गोबां जेंनाजों भुगिबोनांनो गोनां जादों। बे लङा दैसाजों जोंनि बे गामियाव रायजो जानाय गोबां न'खरफोरा दिनैसिम हा हु खुरखालांजाबाय आरो गोबां न'खरफोरा बिदिनो हा खुरखा जानानै गामियाव न' लुथावथाव हा गैयिनि थाखाय गुबुन गुबुन गामियाव खारलांनानै दिनै गामियाव माने न'खरनि जे संख्या बेयो खमायलांबाय आरो रायजो जानायाव थोजासे हा हु थानांगौमोन। दा बे हा हुआबो न'आ खुरखालांजानानै खमायलांबाय आरो दायोसो नै जोङो मोनसे गिथाव बाथाव जेंना दिनैसिमबो जोबनानै थाङाखै। नै एसेल' मिटारल' दंसै, न'खरनै न'खरथाम आरो खारनांनो गोनां जाहां जानानै दंबावो।
दा बे समस्याखौनो लानानै जोङो जोंनि गामिनिफ्राय जोंनि जेंनाखौ फोरमायनो थाखाय जोङो बे जोंनि ओनसोलाव थानाय मानगोनां समाज सिबियारि मनरन्जन ब्रह्म सारनि खाथियाव जोङो जोंनि जेंनाखौ फोरमायहैदोंमोन। जोंनि जेंनाखौ फोरमायनायाव साराबो जेबो अजद होआलासे जोंनि जेंनाखौ बुजिनानै सारा जोंनो जिसिबिनि गंसे मदद हरनानै आरो एसे बे खामानि मावनायाव साहा पानि रायजोनि साहा लोंनो थाखाय एसे राङारि मदद मोनदों। दा बेखिनि खामानिखौ जोङो जे सारा मावनानै होबाय बेनि थाखाय सारनिसिम रोजा रोजा साबायखर। दा जोङो आसा खालामदों अखाया बोहैयोबा दान्दिसे जोङो जोंनि गामिया रैखाथि मोनथ'गोन। नाथायबा बेखिनिजों जोंनि गामिया थोजासे फुल रैखाथि मोननाय नङा। दा बेनिखायनो सरकारनि खाथियाव आर'ज जाहाथे जोंनि बे गामिखौ पारमानेन्टलि सेभ खालामनो थाखाय मोनसे सरकारा राहा लायो। सरकारनिसिम गुरैयै आर'ज गाबनाय थाबाय। दा सारा दिनै सरकारनि मानसि नङाब्लाबो जोंनि जे आर'ज गाबहैनायाव जोंनि खोथाखौ खोनासंनानै खामानिखौ मावफैबाय। सारनि थाखायबो माब्लाबानि समाव रायजोआरि हिसाबै जोंनि रायजोखौ जुदि मददनि थाखाय बुङोब्ला जोंबो सारनो मददखौ जोङो रायजोनिफ्राय जोङो होगोन। बेखिनिखौनो आं मिथिनाय जाबाय। नोंथांमोननि गामिजों लोगोसे दब्लायसे गामियाबो जोंनिया दैसाजों भुगिनांदों। ओरैनोथ' लङाजों भुगिनांनाया जोंनि खाथियाव बे सारागुरि गामियाबो गोबां खुरखानानै बिदिनो माबा न'फोर खुरखानानै खारलांनांबाय आरो आबाद फोथारफ्रा नस्थ' जाबाय। आरो ओरैहाय बगमा गामि बेखिनि गामिया लङाजों एकदम गोबां एफेक्ट जाबाय आरोखि। ओरै सिगाङाव नायोबा सिगाङावबो वेस्ट खालायगाव दङ, बिथांमोनहाबो गोबां जेंनाजों भुगिनांबाय बे लङा दैसाजों। আজি আমাৰ হেল নদীৰ পানী বাৰিষা কালত বহুত বানপানী হয় আৰু গৰাখহনীয়া হোৱাৰ ফলত আমাৰ ফালে নদীটো গৈছে আৰু বানপানী হ'লে বহুত পানী আমাৰ এইফালে যায় আৰু বহুত বানপানী হয় আৰু বানপানী দি আমাৰ বহুত ক্ষতিকাৰক হয়। কেঁচি মাটি নষ্ট হৈ যায়, চব বালি উঠি যায় আৰু এইফালে ধানো নষ্ট হৈ যায়। সেইকাৰণে আমি চৰকাৰৰ ওচৰত দৰখাস্ত দিছিলোঁ, কিন্তু চৰকাৰে গুৰুত্ব দিয়া নাই। সেইকাৰণে আমি লোকেল হিচাপত এটা ফাৰ্ষ্ট ক্লাছ কণ্ট্ৰেক্টৰ শ্ৰীযুত মনোৰঞ্জন বৰ্মক আমি অনুৰোধ কৰিছোঁ আৰু অনুৰোধ মৰ্মে আমাৰ অনুৰোধ ৰক্ষা কৰিছে আৰু মানি লৈছে আৰু অতি সোনকালে মনোৰঞ্জন বৰ্মত একশ্যন লৈ প্ৰটেক্ট কৰাৰ কাৰণে ব্যৱস্থা কৰিছে আৰু তাৰ জৰিয়তে ৰাজ্যবিলাক বহুত এতিয়া ৰক্ষা পাব আৰু সুৰক্ষা পাব আৰু বানপানী কবলৰ পৰা আমি বাচিব মানে এটা ৰাস্তা দেখুৱাই দিছে মনোৰঞ্জন বৰ্মক। আৰু মনোৰঞ্জন বৰ্মক আমি বহুত বিশ্বাস কৰোঁ। ৰাজ্যৰ যিকোনো সমস্যা হ'লে মনোৰঞ্জন বৰ্মক অতি সোনকালে আহি সমস্যাবিলাক সমাধান কৰাৰ কাৰণে मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बरंगाजुलिनि पिपल हलियाव लानानै फैदों नोंथांमोननो लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्ट। नोंथांमोना बे लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टखौ तामुलपुर रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि आगदा आरो अदालगुरि रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि सिगाङाव आगसिथिंजाय मोननो हागोन।
लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टआ नोंथांमोननो गोसोबायदि सुबिदा खालामनानै होनाय जादों। नोंथांमोना बे लेब्रा रिजर्टआव बर'नि गासै जाग्रा जामुंखौनो मोननो हानायजों लोगोसे बेवहाय नोंथांनि सुबिदा बायदि अर्डार खालामनानै जानो हागोन। जुदि नोंथांमोना तामुलपुरनिफ्राय अदालगुरिसिम थांनाय समाव ओंखामजों लोगोसे बायदिसिना जालांनो गोसो दंब्ला नैबे 8638879656 जानबुं नम्बराव कल खालामनानै सिगांग्रो अर्डार खालामहरनो हागोन।